एलपिजि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय बे समाव मोनसे गोनांथार रादाब। हादरनि उदांस्रि सानखौ नोजोर होनानै सरकारा एलपिजि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेरथार थांखि लादों। हर घर गृहिणी मावबिथांखिखौ एलपिजि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय सरकारा बेखेवनानै होदों, जेराव 500 राङावनो एलपिजि संग्रा गेसखौ मोननो हागोन। जायफोर मुलाम्फागिरिफोरा बिपिएलजों एलपिजि संग्रा गेसखौ बख'दोंमोन, बैफोर मुलाम्फागिरिफोरा बे मावबिथांखिनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। 80 लाख मुलाम्फागिरिफोरा 500 राङावनो 14.2 केजि एलपिजि संग्रा गेसखौ मोननो हागोन। हारियानानि गिबि मन्थ्रि नायब सिंह चौधुरीआ बे गोनांथार बाथ्राखौ फोसावनानै होदों। हारियानानि जायफोर सुबुंफ्रा बिपिएलजों एलपिजि संग्रा गेस बख'दोंमोन, बैफोर सुबुंफ्रानो बे मुलाम्फाखौ गोरलैयैनो मोननो हागोन। बेजों लोगोसे 500 रांनि माखासे रांखौ डिबिटिनि गेजेरजों एलपिजि मुलाम्फागिरिफोरा मोननो हागोन।